गासिबो मिडिया पार्सनफोरखौ बरायबाय आरो खुलुमबाय। 27 जानुवारि बे बर'फोरनि थाखाय अभिशप्त सान बियो। खोमसि बर'फोरनि दुखुनांथाव सान। बे 27 जानुवारियावनो 1988 आव भारतनां भुमखा गामियाव प्रथम 7 जन बर' आइजोफोरखौ आसाम पुलिसफ्रा गेंरेप खालामनानै जिनाहारि खालामनानै बर' आइजोफोरखौ लैजाफोनांदों आरो बर' जाथिखौ लैजाफोनायजों लोगोसे बर'नि बिखा बिख्लोआव दाहा फोनांदों। बे जाथाया आलादा बड'लेण्ड रायजोखौ होबथानायनि थाखाय जानाय जाथाय। आसाम पुलिसा बेबायदि गाज्रि जाथाय खालामनानै आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायखौ जुफ्लेनो सानदोंमोन। दा बेनिखायनो बे 27 जानुवारिया बर'फोरनि थाखाय गोसोम सान आरो अभिशप्त सान। आरो बेबादिनो नैबे 2020 मायथाइनि 27 जानुवारि बे 27 जानुवारिया पिस एकर्ड बिटिआर गोरोबथा सान। बे बिटिआर गोरोबथा सानाबो बर'नि अभिशप्त सान, गोसोम सान, दुखुनांथाव सान। बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर'फ्रा जा पावार मोनबायमोन, जे बिटिसि 6 सिड्युल मोननानै जे बर'फ्रा जौगानो लाबायमोन, जे गावनि अधिकारखौ मोननो हाबायमोन, जे एफा एनै बर'फ्रा दावगाबायमोन। दिनै बे दावगानायखौ जोफ्लेनो थाखाय, बे जौगानायखौ हिंसा खालामनानै बे जाथिखौ आरोबाव नासयफिननो थाखाय नैबे नंथारै बिटिआर गोरोबथाखौ खालामनाय जादों। बे बिटिआर गोरोबथायाव बिटिसिनिफ्राय गोहो गोनांसिन जेबो गैया आरो बे बिटिआर गोरोबथाया कन्स्टिटिउसननि खुनु धाराजों जायाखै। आरो बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोंनि मोनखानाय पावार 6 सिड्युल, बे 6 सिड्युलखौ फोजोबस्रांनो लानाय जादों। बेनिखायनो बे बिटिआर गोरोबथा 27 जानुवारिया बर'फोरनि थाखाय अभिशप्त सान। दा दिनै बे बिटिआराव मा दं, बिटिसिआव मा दं, बिटिसिआव बेसेबां गोहो दं आरो बिटिआराव बेसेबां गोहो दं, बे बाथ्राखौ जोङो रायजो राजानो बुंबाय थानाय जादोंमोन। दा बे बुंनायखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ जोंखौ चेलेन्ज खालामनानै बुंदोंमोन जे बिटिआरआ बिटिसिनिख्रुइबो पावारफुलसिन आरो बिटिसिनि पावारनिफ्राय बांसिन पावार बिटिआरआ मोनदों होननानै बियो गोरायै बुंनानै जोंजों चेलेन्ज खालामनो थाखाय, डिबेट खालामनो थाखाय जोंखौ बुंदोंमोन जे गोरों गोरों एडभकेट हाइकर्टनि, सुप्रिम कर्टनि लाना फै होनना बुंदोंमोन आरो जायफ्रा डक्टरेट मोननाय स्पेसियलिस्ट 6 सिड्युलनि लानानै फै होनना बुंदोंमोन। दा जों बिथांनि बुंनाय लोगो लोगो जोंबो बिदि डिबेटखौ जोङो एक्सेप्ट खालामनानै जोङो लेटार हरदोंमोन, खिन्थु दिनैसिम गैया। जों नै लेटेस्ट आगोलाव दाखालि 20 तारिख जानुवारिखौ बिथांनो लास्ट थारिख हरबावनाय जादोंमोन जे 20 तारिखनि गेजेरावनो डिबेटआ जानांगौ होननानै बिथांखौ बुंनाय जादोंमोन। खिन्थु दिनै बिथाङा जोंनो जेबो खबर होआखै, जेबो जोंनो इनफरमेसन होआखै। बिथाङा दिनै आनज्रायनानै थाबाय। जों बेखौ बुजिबाय। दा दिनै जों नुदों जे बिथाङा जोंनो रायजो राजानो जे बिटिआरआ मा दं, बिटिसिआव मा दं, बे बाथ्राखौ बेखेवनो नागारै, बेखेवनो हायाबालानो, बुंफोरनायनि साहस खालामालाबानो दिनै बिथाङा 27 जानुवारिखौ एकर्ड दे, पिस एकर्ड, गोजोन सान फालिनानै, गाजा गोमजा फालिनानै दिन्थिनो नागिरदों जे बिटिआरआ मस्ट पावारफुल बिटिसिनिफ्रायबो, बेखौ दिन्थिनो नागिरदों। दा जाय मानसिया डिबेट खालामनो हाया बिटिसिनि सोमोन्दै बा बिटिआरनि सोमोन्दै, जायफ्रा बुंफोरनो हाया, जायहा बोलो गैया, साहस गैया गोसोआव, दा बे मानसिया दिनै रायजो राजाखौ लानानै बे बिटिआर एकर्डनि सोमोन्दै बाहेरायाव फोथाराव बुंनो थाखाय बेहा मोनबो अधिकार गैया। जेराव गावनो चेलेन्ज खालामदोंमोन डिबेट खालामनायनि, बे डिबेट खालामनायनि चेलेन्ज खालामनायखौ बे दिनै रायजो राजानि सिगाङाव बे दिनै गनायनानै डिबेटखौ खालामनांगौमोन। खिन्थु डिबेट खालामालासिनो जे बाहेराफोरा जे दिनै बे बिटिआर सुक्तिनि सोमोन्दै बुंगासिनो दं, बे बुंनाया जेबो नङा। बियो बिटिआर सरकार, इउपिपिएल सरकार जायनाखि मावबाय थादों, बे मावनायनि स्पक्समेन हिसाबै बे बाथ्रा बुंगासिनो दङ। आरो दिपेन बर'आ दिनैनि दिनाव रोखा जाबाय, बियो इउपिपिएल सरकारनि
बे सासे स्पक्समेन आरो बे सासे दालाल बायदि खामानि मावगासिनो दं आरो बे एबसुनि सासे नेता जानानै बे खामानि मावाखै एबसुनि मान सन्मानखौ दिनै बे फोजोबस्रांगासिनो दङ दा दिनै बिथाङा जे जोंजों डिबेट खालामनो माने गावनो खोथादोंमोन बे डिबेट खालामनो खोथानायखौ जों जे एक्सेप्ट खालामदोंमोन दा बिनिनो जोंखौ वार्निं होबाय संकसनिफ्राय सदियासिम एखेबारे आन्सलिक कमिटिनि मानसिफोरखौ थोननानै वार्निं होबाय माने जोङो गावजों डिबेट खालामनो मोना माने सासे राजकुमार बे राजकुमारजों डिबेट खालामनायाव उचित नङा डिबेट खालामनो मोना दा जों बे होनबा डिफेन्स बादि राजकुमारजों बोरै डिबेट खालामनो हानो डिबेट खालामनो मोना बेबायदि मोनसे नंथारै माने माबा लाबोनाय ट्रिटनिं जोंखौ होनानै दाबायनो दोननो नागिरदोंमोन दा जों आरोबाव बुंनो लुबैयो जे डिफेन्स बर' नोङो माबोरैहाय बुंनो हायो जे बिटिआर सुक्तियाव जाय गामि दानख'नायनि जायनाखि दफा बे दफाखौ भारत सरकारा नंखायसो लेरफ्लादों होननानै बोरै बुंनो हायो नों बेसेबां मिथ्या खोथा बुंग्रा नों बेसेबां थगायसुला नोङो दिनै नों बेखौ रायजोनि सिगाङाव बुंफैनो साहस गैया नोंहा दिनै बे साहस गैयिनि थाखायनो दिनै जोंखौ बाहेराफोरा माने सोरनिबा थ्रुयै हुमखिनाय सिगिनाय नों बेखौ खालामबाय नोङो दा दिनै डिफेन्सल' नङा दा नै डिफेन्सनि सासे लोगो आरोबाव बिदिनो गागु एबसुनि नेता गावनि कलिग आंनि नाम मख'ला बे मास्टार मानसि बे एबसुनि नेता मास्टार मानसि बे एबसुनि नेता मास्टाराबो बुंदों माने बिटिआरआव गामि दानख'नायनि खुनु माने दफा गैया बे बाथ्राखौ बुंदों दा लासिंसिं दा जोंनि एबसुनि नेताफ्रा बिदि मिसा खोथा बुंग्रासो जुदि जायोब्ला थगायग्रासो जायोब्ला नों जाथिखौ बोरै देरनो फालाय बोरै मोजां जानो जाथियालाय मोनसे गोथार आफाद एबसुआ बे गोथार आफादनि नेताफ्रा दिनै सैथो खोथा बुंनो नागिरै थगायसुला जुदि जायोब्ला जों जाथिखौ बोरै दैदेननो दाथ' दिनै डिफेन्स बर'आ जे थगायसुला मानसि बेजों नंखाय खोथा बुंग्रा दिनैबो प्रमान जाबाय डिफेन्स बर' बोरो नोंनि फिस एकर्ड खालामनानै दिनैसो रंजा खुसि नोङो बे 27 जानुवारिखौ जे एकर्ड दे फालिबाय नों बिटिआर एकर्ड दे फालिबाय रन्जन दैमारि मानि जेलाव दं डिफेन्स बर' बिनि जायनाखि लोगोफोर दिनै मानि जेलाव दं रानथाम फोथार माबो दाबो बिसोरनि जेबो खबर गैया दाबो उदिस गैया आरो जेफोर बाहायाव फैदों बिसोरनि केसा दाबो उइद्र जायाखै मानो नों मानो रिप्लाइ होया बुं बोरो नोंसिनि बिखा बुलायना बुंनाय रन्जन दैमारियाबो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों उदां अख्राङाव फैबाय होनना बुंलायनाय डिफेन्स बर' बुं बे बहा दं दिनै रन्जन दैमारि बहा दं बे जेलाव दं ना उदां अख्राङाव दं बेलाय बुंनो हागोन नामा दिनै फिस एकर्ड होननानै बिराद गोजौ फैबाय होनलायनानै नोंसोर सिलाय सावलायबाय बिरादनो दुगा दुसिनो दिनै मानो नोंसिनि दिनाव मानो मानसि गावथारगासिनो दङ मानो बुथारगासिनो दङ दिनै गोबां जायगायाव मानसि गावथारगासिनो दं बे बिटिआर सुक्ति जानायनि उनाव फरेस्टनि हाग्रा ओनसोलफ्राव मानसि बुनाय दानख्रुबनाय सोरनिबा माने बर'नि दख'ना बर' आइजोनि दख'ना खुनाय बे जागासिनो दं दिनै सोरनिबा मेगन बुख्रुबनाय जागासिनो दं डिफेन्स बर'आ बबाव थैनानै दं फंसे बाथ्रा बुङा बियो बिनि सायाव बे बिटिआर गभर्नमेन्टनि जानानै बे बिटिआरआ मा मावगासिनो दं मा मावाखै रायजोखौ फुस्लायनो थाखाय बे बाथ्रा बुंगासिनो दं दा जों दिनै बेखौसो नुगासिनो दं नै दाखालि बर'नि बेनार होनायखौ माने बोख्लायनो थाखाय अर्डार होबाय गुबुन जाथिया तामुलपुराव नै दाखालि तामुलपुराव बर'नि बेनार होदोंमोन बे बेनारखौ बोख्लायनांगौ होननानै हारसा मानसिफ्रा धमकि होनानै बोख्लायहोबाय गाहायावसो लिरनानै दोनबाय दा दिनै बेखौ डिफेन्स बर'आ नुना नुवाखै दा दिनै बिनि सायाव मानो जेबो बुङाखै बेखौ मानो वार्निं होनो हायाखै दिनै नङै मानसिफोरखौ दिनै वार्निं होनो हायो बिसोरो सोरबा इउटिउबारफोरखौ एखेबारे बिराद आनसलिकफोरखौ बुंनानै वार्निं एखेबारे बिरादनो माबा मोनसे फिनजाथाय जायोब्ला बिनि जों रिक्स लाया होनना बुङो आरो होसोनांगौ होनना बुङो बिसोरो अन्थाइ खुबैनायनि बाथ्रा बुङो बिसोरो बोखांनायनि बाथ्रा बुङो बिसोरो दिनै बे जे तामुलपुराव जे बर'नि माने हांखोजों लिरनाय बेखौ बोख्लायहोबाय बेयाव बुंनो थाखाय नों बहा एक्सन दं डिफेन्स बर' आरो नै दाखालि जोंहा 19 तारिखखालि आरोबाव उदालगुरि सान्थिफुराव नैबे जोंनि माबाया प्रान्जल तालुकदार माने रुनिखातानि रेन्जार बियो थांनानै बे जायगायाव न' बां सावहैबाय बेसर सावबाय सिबिं सावबाय आलु लाना फैबाय दाननो नागिरबाय मानसिफोरखौ बिरादनो दाननो नागिरबाय माने कुकुर बर' जाथि कुकुर सैमा बर'फ्रा होनना बुंबाय नोंसोर दानथारजोबगोन सुथारजोबगोन होनना बुंबाय गावथारजोबगोन होनना बुंबाय दा दिनै बेखौ रायजोफ्रानो बुंदों दिनै बे खेथ्रआव दिनै डिफेन्स बर'आ सिरि मानो सिरि आरो बे जायगानिफ्राय दिनै गावबुरा माने
जितेन बसुमतारी बेखौ हमनानै लाबाय दा जेलाव दं मानो जेल जाखो मानो फंसे बाथ्रा बुंदिया डिफेन्स बर्डआथ' बेखौ बुंनांगौमोन रिएक्सन होनांगौमोन मानो रिएक्सन होदिया नोंनि बोलोआ बहा थांखो नों जे एथ' बोलो गोनां मानसि एथ' माने साहस गोनां मानसि नोङो जोंखौ सिगिनो हायो नोङो बिरादनो सैथो खोथा बुंनायनि थाखाय सिगिनो हायो दम होनो हायो नोङो बे नोंसिनि सायाव सोरबा जुदि मोनसे कमेन्ट होयोब्ला बेखौ सिगिनो हायो दम होनो हायो खिन्थु नोंहा मानो दिनै बोलो गैया जाखो नोंनि बोलोआ बहा थांखो बे रेन्जारखौ मानो नों दम होनो हादिया बर' जाथि माने खुखुर बेखौ नों मानो दिनै बिरोधि खालामदिया मानो बुंदिया मानो नों मानो एसे प्रटेस्ट खालामदिया नोंनि आनसलिक कमिटिखौ नों थोन मानो थोनदिया नोंलाय बेथ' थोननांगौमोन बेथ' बुङाखिसै होमब्ला नोंखौ मा परिचय जायो नोंखौ जों मा बुंनांगौ दालाय बिदियालाय नों बर' जाथिनि असे माने जाथिनि मावग्रा ना नों सोरनिबा दालालसै नों मावगासिनो दं खामानि दाथ' माने इउपिपिएल सरकारनि नोङो देवानि खालामगासिनो दं बेखौ रोखा रोखा नुबाय गासिबो माबाखौनो नोङो स्टेटमेन्टखौनो इउपिपिएल जानानै नों होबाय थायो नोङो फरायसा आफादनि होनायखौ जों नुनो थाङाखै दा दिनै अथ'जों बुंगासिनो दं बड'फा उपेन्द्रनाथ नाम लानानै बुंगासिनो दं बड'फा उपेन्द्रनाथ नाम लानायनि नोंहा खुनु जयगथा गैया बड'फानि नोंहा खुनु एबिसिडि नोंहा माने नोंनाव माने स्पिरिट गैया बड'फानि नोंहा रेसपेक्ट होननाय नोंनाव गैया दा गथिखे नोङो बड'फा नाम लानाय नोंहा अधिकार गैया बड'फानि नाम लायोबा जोंहा लानायनि अधिकार दं जों बिनि स्पिरिटखौ लानानै बिनि माने जायनाखि फिलसफि बेखौ लानानै जों सैथो बाथ्राखौ जों बुंगासिनो दं आरो नोंसोरबायदि सिगिनायखौ जों गिनाय नङा आरो बे बड'फानि स्पिरिटआ जों दं हिसाबै नोंसोर जेसेबांखि सिगिया जेसेबांखि माने बुङा मानो हुमखिया माने बेखौ लानानै गिनाय नङा जों सैथो बाथ्राखौ बुंबाय थागोन सैथोआ अरायबो ओंखारनांगौ रायजो राजानि सिगाङाव जों नुयो जों जेरैबो जों माने जेखि जाया माने जों सैथोखौ जों दिहुननो थाखाय जों बुंलांबाय थागोन बेखौ जोङो डिफेन्स बर'खौ जोङो मिथिनाय जायो दा दिनै डिफेन्स बर'आ माने बुंना होनांगौ जे बे जे माने माबाबाय रन्जन मोनहा दाबो गवाखिसै रन्जन दैमारि मोनहा मानो गवाखै दाबो माब्रै नोंसोर पिस एकर्ड खालामगासिनो पिस माने रेलि खालामगासिनो दं दिनै माब्रै शान्ति फैगासिनो दं दिनै बुंनो हानांगौ आरो दिनै बे मानसि बुथारलायगासिनो दं गावथारलायगासिनो दं दिनै बिनि गेजेराव नोंसोर बोरै शान्ति रेलि खालामनो हायो शान्तिया बोरै फैगोन नों दिनै बर' फिसाफोरखौ गाबगु खुगु खालामनानै माने दुखुआव दोननानै नोंसोर बेयाव रंजा खुसि नों शान्ति रेलि खालामनाय बेबो बोरै गनायजाथाव जायो दिनै डिफेन्स बर'मोनहा बेखौ क्लियारफिकेसन होनांगौ आं बेखौ आरो खावलायहरनाय जायो